लोगोफोर आङो फिसाजोखौ दिनै डाक्टरनाव लांनो नागिरदों आरो मानोना आंहा फिसाजोआ बाय थिला पायना खिबाय दं फेन जेव ओमफ्राय खानसेलि फार्स्ट टाइम दिनाथ' फुङावनो खिदोंमोन आरो फुङावनो खिनानै सानथाम जाबाय दै दाखालि सनिबार दिनै मंगलबार जाबाय सनिबारै फुङाव बेफोरबायदि जादोंमोन आरो ओमफ्राय आङो लांनाय जादिया ओमफ्राय दा दिनैबो खिदो बिदिनो फेनजों ओमफ्राय फैनायहेन गोजा ओंखारफाबोदो आरोखि ओमफ्राय आं नुनानै जा गिनाय थमर थमर मोनबायहाय आयै मा जाखो आंनि फिसाया फुङावनो बिदि ओमफ्राय नै लोगोफोर आङो दा लामायाव लाबोबाय थानाय जायाखैसै ओमफ्राय नै रड मोनफैबायानो जोङो नै औवा बाजारनिफ्रायसो दिखांनाय जाबाय आरो नै मोनां मोनां जाबायानो ओमफ्राय नै जोंनि रडआ मोनबाय ओमफ्राय आङो लामायावबो खस्थ' संख्ल' सांख्ला ना बेग लानो फारसेथिं लादों गथ' गथाय थाबाथ' बेग लानायनिफ्राय मानिफ्राय दिगदार जायोना गथ' लानाय ना मबाइल हमनो ओमफ्राय बारा लाबाय थानाय ओमफ्राय ससे ब्लगखौनो बानायनोसै होननानै आङो ससे माबानिफ्रायनो लानाय जाबाय नै गेटफोरा मालाय मोजां मोजांथार न' मोजां मोजां दं नै पिलपिलिनि उनाव नै जोङो सफैबायानो ओमफ्राय आंना नै दिखांनायानो जादियाखिजा फारसेथिं बेगबो माबा नानिखौ बामदो ओमफ्राय मबाइल हमनो दिगदार जादों ओमफ्राय नै जोङो फैबाय हाबनोसैयानो आरो नै आसा बायदेवबो फैफादों आंजों बिखुनजोआ ओमफ्राय सिगां सिगां आं उन ओमफ्राय हाबनोसै आरो ओमफ्राय आं भितराव नै बारा गोबाव लाबाय थायो ओमफ्राय नाम्बारा जोंनानै ओमफ्राय जोङो नानिखौ देखायखांनानै फैबाय आरो ओमफ्राय नै रडआव बेफोरबायदि दा फुजा खाथि सफैबाय नालाय बेसे साजायगासिनो मोजां नुयो हरबा लाइट होरि होबाथाय ना आं मबाइलावसो बेलेगफोरनाव नुबाय दंमोन इउटुबाव ओमफ्राय नै दिनै नुबाय मोजां कालार होरि फोनदो साजायबाय दं आरो सिगां बेफोरबायदि नङामोन दा मोजां जाबाय नै आगर डिजाइन दानदोङो ओमफ्राय जोङो साहा लोंनो होननानै फैदों आरो इखिजा दा मोनसे मारवालनि दखान दङ बेयाव फैदो ओमफ्राय नै फैना नायफैबा बि दखाना गैया ओमफ्राय जों आरो सानखौ बबाव थाङै दखाना दंमोन होननानै ओमफ्राय नै नखरसे दखान दङ इसोरा लिंहरलाय जोंखौ आहक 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 होनना राज फुजानि होन ओमफ्य जोंहा सानबाय नै जोंहा डाक्टरनाव थांदोंमोन ना जोंहा मिस्था सनाखौ डाक्टर लांदोंमोन दासो मोनफैबाय आरो ओमफ्राय दासो 4:06 जाबाय टाइमा दा मोनफैबाय जेबो जानायबो जायाखै दाथ' जोंहा मिरामिसबो सलायबाय दं नालाय बाहेरनि बुस्थु थावनि माबा माबि जायाखै आरो ओमफ्राय डाक्टरा दांदोंमोन बेखौ नायनायाव ओमफ्राय गाबबाय गिनानै ओमफ्राय दा आंखौबो बासिना जाथ'नो खोन्थाबाय आरो ओमफ्राय माबादो बेदर होरि जाबांनो होआखै ओरैनो बिलाहि तिलाहि आलु रुनाय दालि रुनाय बेफोरबायदि जानो होदों आरो नाफोरखौ जानो होदों बेदर सेदरफोरा हजम जानो नागिरा आङो माबा माबि जानोसै गथ' प्रब्लेम मोननोसै नंगौना नङा लोगोफोर आङो जा एकदमबारे जाना होयो जाबायदि मोनफैबाय दे ना मा दानि ओंखाम जाफैनाय जादिया आङो लाल साहा फुदुंनानै लोंफैबाय ओमफ्राय ओंखाम उखैनाय मोनदों आङो ओमफ्राय आरो टाइम जाफैबाय नालाय ओंखाम टाइम लेट जानानै जाबा बोरैबा उखैयाबो ना ओमफ्राय ओरैनो लाल साहा फुदुंना लोंफैबाय आङो ओंखाम जानो दा जानोसै अलप सोबना जानोसो मोजां मोनो आङो ओमफ्राय नै बोथोराबो थान्दा हमबायानो पाक्काया जा गुसु जाजोबनो हमबाय सेन्देल आंथ' ओरैनो सेन्देल गानबाय थायो ओमफ्राय दा गानालासिनो दंमोन थान्दा गोजांनाय मोनलायबाय सुइटारसो नागिरनांसिगोन दा सुइटारफोरखौ दा सोना दोननायफोरखौ कम्बल सुइटार बेफोरखौ दिहुनजोबनांसिगोन होननानै आरो नांगौ जालायसिगोन सुइटारनि दिन फैलायसिगोन फुजाफोराव खाथि सफैबायानो ओमफ्राय दा गोदान मालायफोरा जि जोम बायजोब्बायानो खोमा फुजानि थाखाय नाथाय आंहा लोगोफोरा एबार इन्टारेस्ट गैया गोबाव जाबाय दे आङो जि जोम जेबो बायनाय जायाखै आङो लानायानो जायाखै मालायफोरा थाम थुम सोरबा खानायबो जाहैदों मुसुर फुजादों मोखां मासाज खालामदो पालिस खालामदो लिपस्टिकनिफ्राय बेगनिफ्राय सेन्देलनिफ्राय बुहुत नानाथा बायबाय दं आरो नाथाय जों मालायनिखौनो नायनानै गोसोआ बिराद थमर थमर खालामदों मालाय बेसे फुजानि थाखाय इन्टारेस्ट बायबाय दं होननानै ओमफ्राय आङो बायनो गोसो जायो ओमफ्राय आरो सानो बायना दोनगारना मा जानो सिगांनि दख'ना माहायाबो थाखो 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 दंजोबो सोर गानगोन ओरैनोसो थागारो बेनिखायनो आङो रिल्स बानायबानो इखो गानलाय इखो दोनलाय ओमफ्राय जमा दोनजोबनानै ज' खेमसेनो सुनाय जायो सोलाय सोलाय गानबाय थायो आरो बेलेग गिदियावबा ओमफ्राय आरो फट' उथिबा जेरै माबाबा फेसबुक फट' होनोबाथाय ओमफ्राय बेलेग गाननाय बायदि गांसेनो गानबाय थानो लुगैयो आङो गानबाथाय दसे सेलदेब बोरैबा जायोना गाननो मोजां ना ओमफ्राय ख्रां ख्रांबासो गोदान हेन मोनलायबाय बेखौनो गानना बानायलायबाय बिदि खालामो आङो ओमफ्राय उनाव ज' दोनजोबनानै ज' खेमसेनो सुनाय होन जायो ओमफ्राय नै बोथोरा दाथ' अखाबो हागासिनो दं जि जोमा
माने रानाखै अखा हाबाय दं नै अखा लोगोफोर दय गोसासिन मोनो गामि फैदानिलाय खालायदो फुङाव दै गोलैना टांसुं टांबो खब जालायदो खोमसि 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 थान्दा गोलैबायानो मर्निं लोगोफोर नुजाफैलायबाय माने ओमफ्राय मैया आङो ब्लगखौ फोजोबाखैमोन दिनैबो माने लाफिनबावबाय मैया आङो सिखौ माने फोरानलांनो हास्लाबासै मानोना बोथोराबो गाज्रि नालाय नानिखौ डाक्टरनोबो लांदोंमोन ना ओमफ्राय नै न' सिङावनो होलांदों ओमफ्राय सिया दा गिसि दं मोनामबाय ओमफ्राय होफिननोसै आं मेसिनाव ओमफ्राय नै मैया गानलांनाय दङ नानिनिबो आंनि ओमफ्राय गस्ला हारिबो दं आरो बाबुनिबो आंनि बिदि जमा नांसुला दं सुनाय जायाखैना बोथोरा गाज्रिमोन नालाय ओमफ्राय ओरैनो थांबाय ओमफ्राय उनाव 4टासो जों जेब्ला ओमफ्राय अब्लासो सान्दुंआ ज्रां ज्रां दुंबाय ओमफ्राय नै आङो दा होना होनोसै बिसिनाव मिथियाव मा जादों स्राबबो गैया जाना दङ ओरैनो सुनानै होनोसै आरो मेसिनाव होनानैसै आङो फुंनि दा 6:20 जाबाय ओमफ्राय मोखां सुथ'वाखैनो आङो ओमफ्राय उथिदोनानै ओमफ्राय आङो दा जिखौनो होग्रोनानैसै ओमफ्राय दिनैथ' आरो बिश्वकर्माबो नङा होमबा लोगोफोर जों माने थांनाय बोसोरावबो बावनो मोनाखैसै बिजावजालिनि माबा जानायखाय ओमफ्राय एबारबो नै जालायबाय माने बिहाव थैदों जोंहा बिहावनि फंबाय बेनि नै न' खाथियावनो बिनिबो दा जालायबाय नालाय एबारबो बिश्वकर्मा बावनो बिश्वकर्मायाव गारि एरि बावनो मोननाय नंला आरो थांनाय बोसोरावबो एबारबो माने बोसोरनै बावनो मोननाय नंला ओमफ्राय थेवबो दा जि एरि सुलायनोसै आरो ना एबार सालायदोंमोन थांनाय बोसोराव बावनो मोनाखै गारि साइकेल एरि एबार बावगोन राना नै बिहावाबो जालायबायना बिदिनो आरो मोनफा मोनफा जाखाना थायोना बेराम आजार मानसिफोरा ओरैनो दब जिखुनु टाइमावनो आरो माबा जालांबा आरो माबा मोनाना बावनो थिनो ओमफ्राय आं जिखौ होनानैसै स्राबबो गैया बिनि सायाव मोनामगोन दा स्राब होआबा बाय मोनामनाय मोनोना जिफोरा ओमफ्राय आं दा मेसिनाव होनोसै फुंनिफ्राय खामानि न' बोरै सिबहोलांनोसै उथिनाया बाय दिनै लेट जाबाय आरो मोखां सुवाखै दे आङो थेवबो ब्लग लालायबाय आरो फुङावनो बेरेफुंजानि मोखां देखायलायबाय मोखां सुवाबालासिनो होनानैसै बाय स्रां नुदो बोथोरखौ बेयावनो होनानैसै जा बुरजा ओंखारना जा अखा हाबाय दङ हरनिफ्रायनो साननैसो माने फुङावबो माने बेलासियावबो बिदिनो गोसोमल' जाना थाबाय थानानै हाथाराखैमोन हायां हायां जायो हायाखैमोन ओमफ्राय नै दा माने दिनै हरनिफ्रायनो हादों आरो बारबो अखाबो फैदों माइफोराव माने दै एसे गैयामोन बोरैबा हाग्रा दै गैयाथ' हाग्रा रज'जोबोना ओमफ्राय माबा बोरैबा जादों दिनै माइआबो मानै जानांसिगोन अखा फैबाय नांलायबाय नालाय नै हासिब हमखाबाय माने ओमफ्राय नै अखा हाबाथाय जाबायदि माने पाक्काफोराबो गिसि गिसा जाजोबो माने ओमफ्राय माने थान्दा जाबोनो हमबायबो अखा हाबाय दं नालाय बोथोरा दा नै फुजा सुजा खाथि सफैगौ मालायफोरा मालाय दख'ना सखना लाबाय खोमा आंहा जेबोआनो गैया नै आलुल' जाना दं जेबो गैया मानो दासान्दि माने रुनाय आलुल' जागासिनो आरो ओमफ्राय नै सिगा सिगि जाजोबथारो पाक्काया माने लेथ्रा मोनसोगारो आं अखा हाबाथाय माने न'फोरा बिराद लेथ्रा जायोना बेनि सायाव बाबुलाबो लुवार होरि लाना फैनाय दाब्बा माखाबो लेथ्रा जानानै दं सुजानो गोनां जाना दं बजा माबा बे आलाय सिलाय माने मोस्रोमनिफ्राय मानिफ्राय ओरै ओमफ्राय खर' गेदेर मोज्लाय होनाया बिबो फैसोगारो होमबा लोगोफोर